धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय दीपा गामिनि अरुणा नार्जारिया मुम्बाइआव खुंजानाय मिस्टार मिस मिस्ट्रेस एस काइन्स बेलेजा इन्टारनेशनेलाव देरहासार जानो हादों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय दीपा गामिनि भरत नार्जारि आरो महेश्वरी नार्जारिनि आंगो फिसाजो अरुणा नार्जारिया मुम्बाइआव 2 आरो 3 जुनाव खुंजानाय मिस्टार मिस मिस्ट्रेस एस काइन्स बेलेजा इन्टारनेशनेलाव देरहासार जानो हादों। मडेल अरुणा नार्जारिया मिस्टार मिस मिस्ट्रेस एस काइन्स बेलेजा इन्टारनेशनेलाव मिस उइनार एबा देरहासार जानो हानायजों लोगोसेनो ब्रेन्ड एम्बासाडर महरै सायख'जादों। बे बादायलायनायाव भारत, जिम्बाब्वे, केमेरुन, आफ्रिका, श्रीलंका आरो आफगानिस्तान हादरनिफ्राय बाहागो लादोंमोन। बिथां अरुणा नार्जारिनि देरहासारनाया हादरजों लोगोसेनो बर' हारिनि आरो ओनसोलनि गोग्गानाय लाबोनो हादों। First of all, thank you for your good application. हिंदी बोलने आङो यहाँ पे मैं अपना लाइफ पे बहुत कोशिश किया मैंने। एक्चुअली मैं किसी को बताया नहीं, बट मुझे फैशन पे बहुत इंटरेस्ट था पहले से, तो मैं अपना इंटरेस्ट को कभी छोड़ा नहीं। जितना तकलीफ होने से भी स्ट्रगल करते हुए मैं अपना सपना को कभी नहीं छोड़ा, तो अभी मैं सक्सेसफुल हो गई हूँ। उसके लिए बहुत खुश हूँ मैं। इयुन जोलैनि लाइमोनफोरखौ मा होयो मेसेज होनो? मेसेज मैं कोशिश करती रहूँगी और भी आगे बढ़ने के लिए, और कभी हार नहीं मानूंगी, क्योंकि मैंने 2019 से स्टार्ट किया था मॉडलिंग, और जहाँ तक मैंने किया वहाँ सभी में मैं विनर बन के ही आई हूँ। तो आशा करती हूँ मैं और कभी हारूंगी नहीं और लड़ते रहूँगी बस। लाइमोनफोरखौ सेंग्रा सिख्लाफोरखौ मा मेसेज होनो सानो नोंनिफ्राय? हाँ, तो मैं अपनी छोटी छोटी सिस्टरों को सिखाना चाहती हूँ कि लाइफ में कभी बैक नहीं होना है। एजुकेशन को तो लेना ही है, एजुकेशन के साथ साथ एक्स्ट्रा अपना इंटरेस्ट को भी कभी नहीं छोड़ना है, और एक्स्ट्रा वैसे इंटरेस्टेड लोग को करना ही चाहिए। फैशन में हो या कहीं भी हो, अपना सपना को कभी छोड़ना नहीं चाहिए। न'खरनिफ्राय माबायदि हेफाजाब मोनदोंमोन, माबायदि सापर्ट? एक्चुअली आंनि न'खरनि मानसिफोरा मिन्थिया, आं माने गाव इन्ट्रेस्ट नालाय गाव हारसिं नाजादोंमोन बेयाव। ओमफ्राय खालि आं आइनोल' खोन्थायो आरो, जेनेबा आं बिदियाव थांगासिनो फेशनाव बिदि होननानै। ओमफ्राय रावबो बारा हेफाजाब जेनेबा मानि बेफोर माबायाव हेफाजाब गैयामोन आरो रावबो। आं हारसिं नाजादोंमोन। बे बाहागो लानायाव आफ्रिकानिफ्राय फैदोंमोन। आफ्रिका, नेपाल, श्रीलंका, जिम्बाब्वे बस और इंडिया, ये सबसे पार्टिसिपेट किया। दा देरानाय माबायदि मोनदों विनर जानानै? हाँ, सक्सेसफुल होके मुझे बहुत खुश हुआ, अच्छा लगा, और आप सभी के साथ इंट्रोड्यूस करने मिला, उसके लिए और भी बहुत खुश हूँ मैं। थैंक यू। गिबियावनो जोबोद साबायखर बिथां अरुणा नार्जारिखौ आङो बे हालामनि जानानै आंबो बे जायगानि थागिबि हिसाबै आङो बिथांखौ कंग्रेचुलेसन जासिनो साबायखर बावदों। मानो होनबा बिथाङा नैबे जोंनि हालामनिफ्राय बेफोरबायदि गुबुन जायगायाव थांनानै गावनि रोंगौथिखौ दिन्थिनानै बिथाङा देरहासार जाबोनो हादों। जाहाथे इयुनावबो बिथाङा बिदिनो देरहासार जाबोबाय थानो हाथों आरो इयुन जोलैखौ मटिभेसन होलांथों, आं बेखौ आसा खालामो आरो।